खुलुमबाय बयखौबो आंनि सैथोनि लामा इउटिउब चेनेलाव नोंथांमोन साफ्रोमखौबो खनसेबाव बरायनानै लाबाय आरो बासायगिरि फोरबो जिसु ख्रिस्टनि गोथार मुङाव बयनोबो गोजोननाय जासिहरबाय गोजोन्थों। आरो बे समावहा नोंथांमोननि गेजेराव मोनसे टपिक लानानै फैदों आरो बे टपिकआनो जाहैबाय फापनि बिथाया थैनाय। फापनि बिथाया थैनाय बे टपिकनि गेजेरजों जों दान्दिसे इसोरनि बाथ्राया जोंनो मा फोरोंदों जोंनि गोथार बाइबेलनिफ्राय जों फरायनानै खोनासं। इसोरनि बाथ्राया जोंनो मा फोरोंदों जिसु ख्रिस्टआ जोंनि गोथार बाइबेलनिफ्राय जों गोथार शास्त्रनिफ्राय जों फरायनानै खोनासं। रमनि 6 अध्याय टेक्सटखौ जों फरायनानै खोनासंनि। रोमान्स चैप्टार 6 भार्स 23 4निफ्राय जोङो फरायनानै खोनासं। मानोना पाप मावब्ला पापनि बिथाइखौ मोनगोन, बे जाबाय थैनाय। नाथाय बेनो इसोरनि ओरैनो होनाय दान, जोंनि प्रभु जिसु ख्रिस्टजों खौसे जानानै जोबनाय गैयै गोथांखौ मोननाय। जोङो गोथार बाइबेलनिफ्राय गोथार शास्त्रनिफ्राय जीवन पुस्तकनिफ्राय जोङो मोननो हाबाय। पाप मावोब्ला जाय जे पापखौ मावदों बे पापनि बिथाइखौ मोनगोन, बे जाहैबाय थैनाय। नाथाय मोनसे अपसन, नोङो मोजांखौ मावोब्ला प्रभु जिसु ख्रिस्टखौ नों जुदि सायख'योब्ला बेनिफ्राय पापनिफ्राय रैखाखौ नोङो मोनगोन। जोबनो गैयै गोथाङाव नोंनि जिउआ ट्रेन्सफार खालामगोन। पापा मावजायोब्ला पाप मावनायनि बिथाइखौ सासे मानसिया मोननो हागोन, बे जाहैबाय थैनाय। गोथार बाइबेला जोंनो फोरोंदों। बे थैनायाव जुदि नोंथांनि जिबना सौहैयोब्ला, नों मोदोमाव थैयैनि सिगां नों जुदि थैनायाव जुदि सौहैयोब्ला नोंनि जिबना जोबनाय गैयै गोथाङाव सौहैनाय नङा होननानै गोथार शास्त्रआ जोंनो फोरोंदों। बेनिखायनो नों थैयैनि सिगां, मोदोमाव नों बे संसारनिफ्राय थैयैनि सिगां नोङो जुदि गोसो सोलायोब्ला बे जाहैबाय प्रभु जिसु ख्रिस्टखौ जुदि नोङो नाजावोब्ला, प्रभु जिसु ख्रिस्टखौ नों जुदि खुलुमोब्ला नों पापनिफ्राय जोबनो गैयै गोथाङाव ट्रेन्सफार खालामजागोन, दोस्लायजागोन नोङो। इसोरा बेबादि जोंनो मोनसे गुड मोनसे अपसन जोंनो होदों। नाथाय पापनि बिथाया थैखानाय, बेखौ रावबो दाननो हाया। जोङो संसारनि हादांगोराफोरनि गेजेरजों जायहा रायजो सालायो, बिथांमोनहा रायजोआव जायफ्रा दुष्टामि खामानि मावो, मानसि सिथारो, मानसि गावथारो, मानसि खावनानै बायदिसिना खामानि मावग्रा, सिखाव खावग्रा, बेफोरनि माखासे बिजिरसालिया, गोजौसिन बिजिरसालिया बिजिरनायनि गेजेरजों जाय जेरै मावदों बिनि बिबांखौ बिजिरनायनि गेजेरजों सास्ति होनाय जायो। 1 बोसोर, 2 बोसोर, 3 बोसोर, 20 बोसोर, बेबादि थैजासेसिम जाय जेरै मावदों बेबादि सास्ति बिधान, सास्तिनि बिबानखौ जाय जेरै मावदों मावग्रा साफ्रोमनोबो संसाराव होयो। बे मोनसे संसाराव मानसिनि सिगाङाव गोरोन्थि मावनायनि बिथाइ, पापनि बेबो मोनसे बिथाइ। बे पापनि बिथाइ, बेखौनो होनो पापनि बिथाइ। नाथाय गोबाङा बुंनो हास्थायदों, गोबाङा बुंगारो पापआ गोजाना गोसोम गुफुर। बेबादि मानसिफ्रा ठाट्टा गेलेयो, बेबादि ठाट्टा गेलेयो। बेबादि बुंग्राखौ गोथार बाइबेला बुंदों बे सासे आन्दायहोग्रा मानसि। पापआ गैया होननानै सोरबा बुङोब्ला बियो आन्दायहोग्रा सासे मानसि। बियो बेनिफ्राय सासे मानसिया गासैबो दंजोबो, बिहा
जानाय लोंनाय गाननाय जोमनाय थाखा फैसा सना रुफा गारि मटर गोबां संसाराव बिहा बुथुमनायफोर सम्पथिफोर दङ बियो गासैबो थानायखाय जेखौनो मावो जेखौनो गोसो बेखौनो बे मावनो हायो बे खालामनो हायो बे गोरोन्थि मावब्लाबो बेनि थाखाय रंजानाय बेनि थाखाय खुसि पाप मावब्लाबो बेनि थाखाय मोनसे रंजानायसो बेबायदि मानसिफ्रा संसाराव जिउ खाङो बे गासैखौबो बियो मावजोबनो हायो बियो पापखौनो बियो मिथिया आरो बे मिथिनोबो हास्थाया आरो मिथियाबो बियो आरो सोरबा बिखौ बानजायोब्ला बे बानजायनायखौ बियो लाया बानजायनायखौ लाया बेबायदि मानसि दङ संसाराव नाथाय बे मानसिया सानसेखालि गोग्लैबाय गिदिर बेमाराव बियो गोग्लैबाय बिनि सय सम्पति धन सम्पति गारि मटर गासैबो गैलिया गोमोरलांजोबबाय बियो बिसनायाव गोग्लैबाय बेमारा हामाखिसै गासैबो गोग्लैलांजोबबाय बियो बेमारनिफ्राय रैखा मोनाखिसै अब्ला मानसिफ्रा बुंबाय बिखौ बियो पापनि फिथाइखौ मोनबाय बियो जादों लोंदों रंजादों खुसि खालामदों दंनाय समाव मोजांनि दिनाव मोजांनि समाव नाथाय बियो गोग्लैबाय बियो सिखांफिननो हानाय नंलिया गोबां मानसिफ्रा बुंदों बियो गोसो सोलायनोबो सुबिदा मोनाखिसै बियो गासैबो जोबस्रांनायखौ बियो मोननो हाबाय बेबादि मोननो हाबाय बे मोनसे पापनि बिथाइ नोङो जादों लोंदों रंजादों संसाराव नाथाय सोरजिगिरि इसोर दङ नोङो गोसोखां जोङो गोसोखां जाय जेरावखि थाया मानो जाय जेखि मावा मानो सोरजिगिरि इसोर दङ रावबो इसोर गैया होननानै बुंनो हाया मा नोङो बुंनो हास्थायदों नोंनि रंजानायखौ सुफुंनो थाखाय नोङो इसोरखौ दोनखोमानानै नोङो मावखोमादों नाथाय रावबो थाखोमानो हाया जेबो जिनिस गैया थाखोमा जानाय दोनखोमा जानाय इसोरनि सिगाङाव इसोरा जिउ बेखौ खुलुमग्रा साफ्रोमबो जिउ आरो बे जिउ साफ्रोमबो इसोरनियाव जोबनायाव नोङो हिसाब होनांगोन इसोरा जुदि जिउब्ला नोंनि जिउआ इसोरनिब्ला थैयोब्ला नोंनि जिउआ इसोरनियाव सफैखागोन नों जेरावखि थाया मानो नों लैथो सिङाव थाया मानो नों सागर सिङाव थाया मानो नों माबा मोनसे हा सिङाव थाया मानो नोंनि गासैखौबो इसोरा हिसाब दं नोंनि गासैखौबो हिसाब दं बेनिखायनो जाय जेखौ मावदों बिनि बिथाइखौ मोनगोन होननानै गोथार बाइबेला बुंदों नोङो जुदि पाप मावोब्ला नों पापनि बिथाइखौ मोनगोन नाथाय बे पापनि बिथाइया गोदै नङा पापनि बिथाइया थैनायसो सासे हालुवाया गाव जेखौ मावदों आबाद बे आबादनि बिथाइखौ मोनो सासे मानसियाबो पाप मावनायनि बिथाइखौ मोनथारो संसाराव जेरै बिजिरसालिनि गेजेरजों गेदेर उन्दै पापनि बिथाइखौ सास्तिखौ मोननो हायो थैनायसिमबो फासिनि अर्डारबो जों मोननो गोनां जायो मानसिया संसारावहाय बे संसारनि मोनसे गेजेराव मानसिफोरनि गेजेराव मानसिखौ मोजाङाव दोननो थाखाय मोनसे निथि संसारनि मोनसे नियमनिफोर मानसिया जाहाथे गाज्रि लामायाव थाङा जाहाथे मानसिया गाज्रि खामानि मावा बे मोनसे मानसिखौ होबथानाय बे माने संसाराव मानसिफ्रा जुदि खालामोब्ला संसारावनो दंखायोब्ला जोङो मानोथो पापनि खामानि मावनो पापनि खामानिखौ जों मानोथो मावनो जोङो बे पापाव जुदि दङब्ला दिनैनो दानो जोंहा मोनसे अपसन दङ प्रभु जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजों जोबनाय गैयै गोथांखौ नोङो मोनगोन जोङो मोदोमाव जुदि गोथाङै थानायनि जेरै जों आबाद मावोब्ला हाबा मावोब्ला बेबसा मावोब्ला
जोंनि थांना थानायनि मोदोमनि आहारनि थाखाय जों जुदि मावख्रुबोब्ला जिउनि जोबनायाव गोथाङै थानायनि खामानिखौ जों मावो गोथाङै थानायनि खामानिखौबो जों मावो मानसिया थैनानै थाङोब्लानो दि जोबो बे नङा नोंनि मोदोमा हाजों गोरोबलांगोन नोंनि जिउआ इसोरनियाव सौहैगोन बे इसोरनियाव सौहैयोब्ला नोङो हिसाब होनांगोन नों मा मावदों संसाराव मोजां मावदों ना गाज्रि मावदों गासैबो हिसाब होनांगोन बे संसारनि गासैबो इसोरनि सोरजिनाय रावबो मानसिया थाखोमानो हाया रावबो मानसिया बासायजानायखौ मोननो हाया जिसु ख्रिस्ट'नि अनगा जों रावबो मानसिया बासायजानायखौ मोननो हाया जोङो 1 जहननि 9 पदखौ जों फरायनानै खोनासंनि जोङो जोंनि पापफोरखौ सिमान लाब्ला बे इसेग्रा फोथायजाग्रा आरो धोरोमिया बेयो जोंनि पापफोरखौ नागारो आरो जोंखौ गासैबो अधोरोमनिफ्राय सुस्रायो जोङो जुदि गोसो सोलायनानै बे गाज्रि खामानिखौ नागारनानै जुदि जिसु ख्रिस्ट'नियाव मोजांनि लामाजों अधोरोमनि खामानिखौ नागारनानै धोरोमनि लामाजों जुदि थाबायोब्ला जिसु ख्रिस्ट'नि लामाजों जुदि थाबायोब्ला जोंनि पापफ्रा नागारजागोन नोंथांनि पापआ नागारजागोन नोंथांनि गासैबो पापफ्रा सुस्रांजागोन नाथाय जोङो गोसो गोरा जानानै थायोब्ला जोङो थिफुदला जायोब्ला जोङो पापआ गोजाना गोथां होनग्रा जादि जायोब्ला नों सानसे थैथारगोन नों गनाय नङा इसोर नोङो संसाराव थाखोमानो हागौ नों खारख्रबनो हागौ नाथाय गासैबो मोजां आरो गाज्रि मावनायनि फिथाइखौ सानसे नोङो मोनथारगोन बेनिखायनो जोङो संसाराव थासान्दि गियानि सुबुंफोर जानानै गियानि मानसिफोर जानानै साननो हानाय बुजिनो हानाय मोजां आरो गाज्रिखौ सायख'नो हानाय मानसि जानानै जों मोजां खामानिखौ मावनानै जों मुंदांखा जायो इसोरनि खाथियाव जोङो गावखौ दोननानै गोथार लामाजों गोथार थांखिजों गोथार सैथो लामाजों जों थाबायनो इसोरा नोंनि थाबायनायाव दिथा होगोन इसोरा नोंजों लोगोसे थाबायफागोन इसोरा बे बाथ्रानि गेजेरजों जों बयखौबो बोर होथों जिसु ख्रिस्ट'नि मुङै गोजोन्थों